गंलायनानै एसे सानैनि मुङाव 1 मिनिट जोङो आर'ज खालामनोसै। सिलायलानानै मानसिखौ गावनो नागिरलायो दे नायनै सिलायलानानै मानसि गावनो नागिरलायो। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान आपडेट भिडिअआव बरायलायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। तो नैबे मोननै आपडेटनि गेजेराव जोबोद सिरियास आपडेट आरो जोबोद दुखुनांथावना आपडेट नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। तो मोनसेया जाहैगोन सानै उन्दै फरायसुलि थांनाय साननैसो सिगां ओरैबायदि दुखुनांथावना फरायसालिनिफ्राय गना फैनानै बिसोरो दुब्लियाव बा ना गुरनो होननानै थांदोंमोन। बे ना गुरनो थांनायावनो बिलोआव फुख्रियाव हाखराव गबनानै अबथिरायै जिउ गोमाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआ जागोन कुसुगाव ओनसोलाव फरेस्टफोरनि गेजेराव आरो रायजोफोरनि गेजेराव माखासे दाङाबाजि जानाय जाथाय नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन। तो लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननो जोबोद मोनसे दुखुनांथावना जाथाय जानाय ओरैबायदि बिखा खामथाव जाथाय नैबेखौ शेयार खालामग्रोनो नागिरदों। तो लोगोफोर नोंथांमोना नैबे सावगारियाव नुनाय उन्दै बिनानावखौ नुदों। जोबोर समायना ओरैबायदि उन्दै गथ'। 5 थाखोआव फरायनाय सानै हिनजावसा फरायसुलि उन्दै बिनानावफोर, सासेया 4 थाखोआव फरायनाय आरो सासेया 5 थाखोआव फरायनाय उन्दै गथ'फोर। फरायसालिनिफ्राय गना फैनानै बिथांमोना सानजौफु समाव ना गुरनो ना हमनो होननानै थांदोंमोन फोथाराव। ओमफ्राय ना हमनो होनना थांनायानो फुख्रियाव गब्र'नानै बिलो दै गोथौआव गब्र'नानै सानैबो ओरैबायदि अबथिरा जानो गोनां जाबाय। दा नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नाय आरो बेवहाय गोबां रायजो राजाजों लोगोसे फरायसालिनि फरायसाफोर मास्टारफोर गासैबो बिथांनि जिउमानि थाखाय सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनायनि थाखाय आर'ज खालामदों। बिथांनि जिउमाखौ आलो गोजोनै बिदाय होदों। नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो। जोबोद बिखा खामथावना नुगोन। फरायसालि थाखो 3 फरायनाय समायना ब्रह्म जोंनि गेजेरनिफ्राय गायखारलांबाय। आरो बेजोंनो लोगोसे बाथौ आश्रमआव फरायनाय गितानजलि बसुमतारी बेबो समायना ब्रह्मजों लोगोसे जोंखौ नागारनानै गायखारलांबाय। बिसोरनि जिउआ आलो गोजोन सोरगो जायगा मोनहैथों। जों दा बेखौनो इसोरनि सायाव दसे 1 मिनिट खर' गंलायनानै एसे सानैनि मुङाव 1 मिनिट जोङो आर'ज खालामनोसै। दायो जोङो गासैबो 1 मिनिट गंसिनानै समायना आरो गितानजलिनि मुङाव आर'ज खालामदों। जागायबाय। Ada.
sampai pakai baris-baris gitu lagi. Kamu kalahkan ya. थारैनो नोंथांमोना नुबाय बे ससे भिडिअ क्लिपाव बेखौ नुनानै गोबां बिखा खामथावना आरो गोबां दुखु मोनथावना नुदों। तो ना गुरनो थांनानै माबायदि जाथाय जाहैखो बे आसरित माने सानथावना आरो बे जाथायानो जादों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नयदुवार ओनसोलनि गामिया जाहैदों सनायस्रि आरो सानैबो उन्दै उन्दै बिनानाव जाय 4 थाखोआव फरायनाय 5 थाखोआव फरायनाय सानैबो गंसे गामिनिनो आरो न' खाथि खाथिनिनो दा बिथांमोननि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोन जायगा मोनहैथोंसै आरो गोबां दुखु मोनथावना। बेखायनो एसे गाव गावनि गथ'फोरखौ सामोल खालामनाया मोजां मानोना बेसां समाव ना गुरनाय बा दैयाव गेलेनाय बेफोरबायदि माने गोबां इन्टारेस्ट थायो नालाय गथ'फोरा बेखायनो गोबां नोजोर होनांगौ जायो बांद्राय बुजिनो हाया सानस'नो हाया बेसां समाव आसरित माने सोमोनांथावना जाबाय आरो दा नोंथांमोना नेक्स्ट आपडेटखौ नायदो नेक्स्ट आपडेटआ जागोन जोबोद माने साननो गोनां जोबोद दुखुनांथाव रायजो आरो फरेस्टफोरनि गेजेराव कुसुगाव ओनसोलनि लावख्रिगुरि फरेस्ट केम्पनि माखासे फरेस्टारफोरजों आरो रायजोफोरजों बेवहाय दाङाबाजि जादों। रायजोफोरा फरेस्ट केम्पआव थांनानै गोबां माने दावराव दावसि खालामहैदों नाथाय मानि थाखाय नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नाय बेवहाय माखासे बाथ्राखौ बुजिगोन आरो नेक्स्ट बाथ्रा आं नोंथांमोनजों सावरायगोन नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो। सिलाय लानानै मानसिखौ गावनो नागिरलायो बे नाय नै सिलाय लानानै मानसि गावनो नागिरलायो सुगावनि बियो नै आदा बे माने बैहाय थांनानै नारथामहैनायावसो दावराव जादों बिदि जोंबो दसेनिफ्राय बख'नानै बुदोंमोन उन्दै मानसिखौ बिदि खालामनाङा आरो सिलायजों गावनो नागिरनाय बुदों जाहैदों बिसोरो बेखौ सोंनांगौ रायलायनांगौ नोंसोरखौ आं होनदों फैनाङा बेखौ मोनसे जोङो मानिगौमोन जों मानिगौमोन आदा बेयाव थांनानै बिदि माने बे खोथाखौ रायज्लायग्रोनो हायोमोन बेफोर खोथाखौ रायज्लायनो हागौमोन ना खारलांनानै बेबादि खालामनाय बर' जानानै जेबो बुजिया मिथिला बिसोरो लावख्रिगुरि कुसुगाव एरियानि फरेस्ट केम्प बियो थेने थेने थांनानै मानसिफोरखौ बुलाहैबाय थायो दा बेखौ गामियैनो रायजोयै फैनानै माने दावराव खालामफैनाय जादों आरो बिसोरो सब समाय थांनानै सोरबा मोसौ खायनाय मैसो खायनायब्लाबो बिसोरो बुयो ना लायदों माबा लायदों होननानै बिसोरखौ बांद्रायबा जोंबो पाब्लिकफ्राबो सहायनो हायाना कुसुगाव एरियानि माबा गोलैयो बियो लावख्रिगुरि फरेस्ट केम्प थारैनो नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै बुजिखाबाय बेवहाय मा बाथ्रा बुंदों आरो मानि थाखाय बिदि खालामहैदों नोंथांमोना हमनो हाखाबाय। दा बिथांमोना बुंनाय बायदिब्ला माखासे फरेस्टफोरा गामिनि मानसिफोरखौ गोबां उपद्रब खालामहैयो बहाबा बन लायनो थांब्लाबो बहाबा माबा खालामनो थांब्लाबो मोसौ खानो थांब्लाबो माने
दैसायाव थांब्लाबो ना हमनो थांदों बा दंफां दाननो थांदों दा बेफोरबायदि उपद्रव खालामनानै बुनानै हरो रायनानै हरो धमकि होनानै हरो आरो गावनो नागिरो सिलाइजों दा बेफोरबायदि जादों जाथाया दा बिनिखायनो रायजो राजाफ्रा ज' जानानै कुसुगाव ओनसोलनि लावख्रिगुरि फरेस्ट केम्पआव थांनानै एसे हांगामा खालामहैदों आरो फरेस्टफोरजों नारा नाथा जाहैनो गोनां जादों एक्सुअलि बे मोजां मानोना सोरखारि मानसि होननानै सोरखारि मानसिफोरा बिराद पावाराव थायो होननानै माने रायजोफोरखौ मानसि बायदि साना ओरैबायदि उपद्रव खालामनो नागिरो बेखायनो बेफोरबायदिखौ रायजोफोरा खौसे जानांगौ ज' थानांगौ माबा मोनसे जायोब्ला रायजोनि सायाव माबा मोनसे अयथासार खालामबा बेखौ सल्भ खालामहैनांगौ रायजोफ्रानो गासैबो हेफाजाब होलायनानै रायजोफ्रा खौसे जानांगौ रायजोफोरनि सायावसो नाथाय सासे सानैया थांनानै बेवहाय दावराव खालामब्ला हले बिराद गिदिर दाय जायो ओंखायनो रायजोआ गासैबो खर' दैखांनांगौ गासैबो आखाइ दैखांनांगौ बेफोरबायदि जाथाय जायोब्ला दा सोरखारि माखासे साख्रि मावग्राफ्रा बेफोरबायदि जुदि रायजोफोरनि सायाव अयथासार खालामब्ला दा नोंथांमोना बे आपडेटखौ नायनानै माबायदि मोनखो बिनि सायाव मा फोरमायनो मोनखो नोंथांमोननो जोबोद सिरियासलि माखासे बा मोननै आपडेट नोंथांमोननो शेयार खालामबाय बेवहाय नोंथांमोना मा फोरमायनो सानो आरो बै उन्दै उन्दै बिनानावफोर बिथांमोननि जिउमाया सोरगो रायजोआव जायगा मोनहैनायनि थाखाय नोंथांमोनाबो आर'ज खालामदो आरो जायफोरा फरेस्टफोरा जे हाग्रा बिफाननि माखासे फरेस्टारफोरा जे रायजोफोरनि सायाव अयथासार खालामो बा रायजोफोरखौ बेफोरबायदि गाज्रि बेबहार खालामनायनि थाखाय रायजोफोरा फरेस्ट केम्पआव थांनानै बेफोरबायदि हांगामा खालामहैनायनि सायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन टाटा बाय बाय